फै जों मिथिना लानि मणिपुरनि जा घटना मणिपुराव मा जादों मा कारना जादों जों मिथिना लानि दिनै गासै बुहुमावनो मणिपुरखौ लानानै दावराव सानै आइजोखौ 700 निफ्राय 800 मानसिफ्रा गेंरेप खालामदों जोबोद दुखुनांथावना लाजिगोनां बाथ्रा थारैनो मणिपुरनि बै जानाय जाथायफोरा मानसि थैनाय सावलायनाय बुलायनाय जाथायफोरा मा आं नोंथांमोननो गुवारै सावरायनि दिनै मणिपुराव मोनथाम हारि थायो मेनलि मोनसेया जाबाय मैती मोनसेया जाबाय नागा आरो कुकिस मैती हारिया इम्फलावल' थायो बिथांमोना पलिटिकेल पावार दोङो आरो इम्फलनि बायजोआव कुकी आरो नागा हारिनि मानसिफोरा थायो गासै मणिपुराव 80% जायगायानो जाबाय हिल एरिया बै 80% आव कुकी आरो नागाफोरा थायो नाथाय मैती हारिया मात्र 20% जायगायावल'सो थायो बेबो जाबाय इम्फलाव दिनै मैती हारिया एसटी स्टेटास मोनाखै मणिपुराव एसटी स्टेटास मोनाखै कुकी आरो नागाफ्रा एसटी स्टेटास मोनदों बिनिखायनो सानबाय जे मैती हारिया बिसोरनो बे एसटी स्टेटास नांगौ बिनिखायनो बिसोरो सरकारखौ गोबाव समनिफ्राय दाबि खालामबाय थादों थिग बेफोरबायदिनो सोलिगासिनो दङ मणिपुर कर्दा मैती हारिनो एसटी होनो थाखाय मोनसे फोसावदोंमोन बेनि उननिफ्रायनो नागा आरो कुकिसफोरा जोबोर रागा जोंबाय बेखौ होबथाबाय जे मैती हारिनो होनो नाङा मानो होनबा अलरेडि मैती हारिया जाबाय जौगानाय मोनसे हारि पलिटिकेल पावारा जाबाय मैती हारिनाव दङ मणिपुरनि 60टा सिट्सनि 40टायानो जाबाय मैती हारिनि पावाराव दङ आरो 20टा सिटआ जाबाय नागा आरो कुकिसनि गेजेराव दङ बिसोरनि चिफ मिनिस्टारानो जाबाय मैती हारिनिफ्राय बेफोरबायदिनो बिसोरनि गेजेराव लासै लासै जुद्धफोरा जागासिनो दङमोन बेनि उनाव 3 मेआव मणिपुराव मोनसे रेली दिहुननाय जादोंमोन बे रेलीयाव मोनसे स्टुडेन्ट अर्गेनाइजेसना बे रेलीखौ खालामनाय जादोंमोन बे रेलीखौ खालामना थांबाय थानायावनो बे रेलीनि गेजेरावनो सोरबा दुष्ट चक्रआ हाबनानै ओरैबायदि दावराव दावसि जाबाय बुलायनाय जाबाय आरो बे रेलीयाव गासै 20 जननिबो बांसिन 20 जन मानसि थैबाय गोबां न' सावनानै होनाय जाबाय गोबां बुलाय बुजाय जाबाय बे दिननिफ्रायनो सुरु बिनि कैदिनसो थानानै जितु गेंरेप बे गेंरेपा जादोंमोन बे गेंरेपा जादोंमोन कुकी हारिनि सानै आइजोखौ खालामनाय जादोंमोन गेंरेप किन्तु मणिपुराव इन्टारनेट गैयिनि थाखाय इन्टारनेट बन्द खालामना होनाय जादोंमोन इन्टारनेट गैयिनि थाखाय बे भिडिअखौ 4 मेनि बे जाथाया 4 मेआवनो बे गेंरेपा जादोंमोन किन्तु इन्टारनेट बन्द खालामना होनायनि थाखाय बेखौ आपल'ड होनो हायाखैमोन दा आपल'ड होबाय गासै बुहुमावनो नुजोबबाय दावरावा जाबाय बेफोरबायदिनो लासै लासै बिसोरनि गेजेराव जुद्ध जादोंमोन प्राय मैती आरो नागा कुकिसनि बे दावहायाव 130निबो बारा मानसिया थैबाय 5000निबो बांसिन केस होलायनाय जाबाय न' खावनाय मानसि बुथारनाय बुलायनाय गोबां बेफोरबायदिनो जाबाय बे जाबाय मणिपुरनि मैती हारि आरो नागा आरो कुकिसनि गेजेराव जानाय जुद्ध मेन कारन बेफोरबायदि मोनसेनि उनाव मोनसे जालांगासिनो दङ 2 मासनिबो बांसिन बिसोरनि जुद्धआ सोलिगासिनो दङ किन्तु दासिमबो बन्द जायाखै पलिटिकेल पावारा मैती हारिनि गेजेराव दङ पुलिस प्रशासनफोरा गासिबो मैती हारिनि गेजेराव दङ बिसोरनि मोनथाम हारिनि गेजेरावबो गावबा उग्रपन्थी दङ मैतीयाबो दङ नागा आरो कुकिसाबो दङ बिनिखायनो बिसोरनि बे जुद्धआ थाब जोबनाय नङा बायदि मोनदों नाथाय आं आरज खालामो भगबाननियाव जाहाथे बेफोरबायदि जुद्धआ जोबनो नांगौ आरो जेराव मणिपुराव जाबाय थाथों किन्तु जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जाहाथे बेफोरबायदि जोंनि गुबुन हारिजों बेफोरबायदि जानो नाङा दावराव दावसि जानो नाङा जोबोर केयारफुल थानो गोनां जायो जों बेनो जाबाय मणिपुरनि मेन हिस्टरि मा कारनाव बिसोरो दिनै नांलाय खमलाय जादों मा कारनाव थैलायदों न' खावलायनाय जादों गोबां रोजा रोजा सुबुंफोरा न' गारनानै आश्रय शिबिराव थानो गोनां जाबाय
गोबां मानसि थैनो गोनां जाबाय दिनै जेबो लाब गैया बेफोराव मा प्रफिट मानसि थैलायदों बुलायदों न' सावलायदों गावसोर मणिपुरनिनो मानसिफोरनि लस बेनिखायनो मानसि बुथारनाय मानसि थैलायनाय न' खावलायनाय दम होलायनायजों मोनसेबो प्रब्लेमा सल्भ जाया सल्युसन जाया नाथाय रायज्लायनायनि गेजेरजोंसो